Hello everyone, welcome back to the channel. Dinay jang Bannerghatta National Park out hangna nagidang jangni nonifray it's about 8 kilometers. Rania Virat excited. Chowdhury, Angni wife, and this is my brother-in-law. It's about 8 kilometers. Jangni nonifray be 8 kilometers lagan jangko 1 घंटा. लामायाव मा नुयो बेखौ नोंथांमोननो आङो दिन्थिलांगोन ओमफ्राय जोंनि बेंगलराव जों माबायदि थायो बोरै थायो मफाय बेरायो नोंसोर बे चेनेलाव नायनो हागोन आसा खालामो कि नोंसोर मोजां मोनगोन ओमफ्राय जुदि आंनि बर' बुंनायाव एसे गोरोन्थि जायोबा निमाहा होदो चलो अंदर चल लेट्स गो जोंना बेंगलराव मेट्रो कंस्ट्रक्शननि थाखाय ओरैबायदि ट्राफिक जायो दा बानारघाटा रोडआव 8 किलोमीटर जोङो थांगोन किन्तु 8 किलोमीटराव हार्डलि 10 to 15 मिनिट्स लायो मोजां लामायाव जुदि गारि सालायनांगौबा किन्तु ओरैबायदि ट्राफिक कि जोंखौ बियो मिनिमाम 1 घन्टा लागोन आरोखि सहैनो थाखाय जायगायाव बेदा नोंथांमोनहा जेखौ नुदों बे जाहैबाय मीनाक्षी मॉल जोंनि न'निफ्राय close to about 3.5 kilometers and which is on the way to the national park. दिनै जों national parkआव जूआव थांगोन plus butterfly sanctuaryआव थांगोन बाद बाकी boating shooting तो थांनाय नङा दिनै बेसो मोननैल' नायगोन जोङो which is the zoo and we will cover butterfly sanctuary. नोंथांमोनहा जा स्कुटि नुदोंमोन येलो कलरनि बाउन्स जां देखायदोंमोन बियो बेंगलराव बेबायदि बिराद रेन्टेल स्कुटार्स मोनो बाइक मोनो सेल्फ ड्राइभ कार्स मोनो जुदि नोंसोर मफायबा बेरायहैनो लुगैदोंबा मफायबा खामानिनि थाखाय थांब्रबनो जुदि स्कुटारफोर नांगौ टु व्हीलारफोर नांगौबा नों नोंथांमोनहा रेन्टेलाव बिदिखौ लानो हायो आरोखि दा बेबायदि फेसिलिटिस नोंसोर जोंनि बेंगलराव मोनगोन आरोखि That's nice road and we are heading towards Bannerghatta now. गोजौआव नुहुरबाय नोंथांमोनहा बे जाहैबाय हाईवे फाइनली सफैबाय फाइनली जों Bannerghatta नेशनल पार्क सफैबाय and this is where we are parking our car. You know, सफैबाय सिखार दो get up. पापा चश्मा नहीं लेके आया अयो भूल गया क्या करेंगे अभी चश्मा नहीं लेके आया तो ला पकड़ शू पहनो इधर हाँ चलो शू पहनो जल्दी से लेट्स गो टाइगर सब देखना है ना टाइगर कितना नीनी किया अहेर हो गया शू गिर गया उसका खुला हुआ है अच्छा मैं पहनाता हूँ छोड़ दो लोगों ने अपना गाड़ी पार्क कर दिया और अभी कहाँ जा रहे हैं सफारी जंगल सफारी के लिए बोल अबे नहीं दो अबो ओ अबू किधर है हैं अबू को दिखाएंगे ओके माँ अबू को दिखाएंगे मम्मी क्या कर रहे हो उधर मम्मी ने आपको बैग लिया है ओयो फाइनली सुपरवाइज जों Bannerghatta नेशनल पार्क और एंट्री लादों जोंखौ 60 रुपीस पार्किंग चार्जेस
जों थांगासिनो जंगल सफारि खालामनो। मोनसे इन्टारेस्टिं जिनिस देखायनि आं नोंथांमोननो नैबे जाहैबाय बिखुं फुरग्रा जुदि नोंथांमोननि बिखुङाव मानदोंबा बेजों नोंसोर फुरनो हायो आरोखि। टिकेट लाखांबाय फर 3 adults इट्स अबाउट 840 रुपीस एन्ड केमेरानि थाखाय 25 थाखा होनांदों आरोखि। बे जाहैबाय एन्ट्रि एन्ड वेयर आर दे यस चलो। So this is our vehicle. बे जाहैबाय जोंनि गारि बेजों जों सफारियाव थांगोन। चलो। The old man was kind enough to give us the front seat. Having said that, they will have a better view from here. So, hey, थांगासिनो दा। बल्लू है मजा आया। इधर राइट साइड 3 बल्लू है। चला बोलो। Hey, let's go. Done. Hey. Okay, touch करना। दार्जिलिंग थांगासिनो butterfly parkआव बिनि थाखाय एक्सट्रा टिकेट नांगोन। टिकेटफोरा जाहैबाय 30 रुपीस और कैमरा 25 एक्सट्रा। Guys, the food is no doubt it's good, decent, but again, whenever you're coming to this restaurant, एक बात का ख्याल रखो कि you don't get an insect in your food. We literally got an insect in our food here. And when we complained this to the restaurant manager, he was least bothered, and that was the attitude that he had when we said we literally found an insect in the food. Sad. लायन है। इधर आओ। ओयो। क्या कर दो?
जुदि नोंथांमोनहा बाव बेरायफैयोबा मेंबायलै मेंबाय जुदि नोंथांमोनहा जुमोनखौ नायोबा इलेक्ट्रिक भेहिकलखौ ला जायगाया बिराद गिदिर बेरायनो मेंगोन आरोखि नोंसोर थाबाय जुदि नायथारनोबा मोजाङै जुखौ नोंसोर इलेक्ट्रिक भेहिकल ला So that's about it, folks. In case if you guys have liked the video, please give a thumbs up and subscribe to our channel for more such videos in future. Until the next one, take care, bye bye. नोंथांमोनहा जुदि मोजां मोनदोंबा बे भिडिअखौ subscribe खालामदो channel खौ like खालामदो share खालामदो. See you next time.